आरो गावजों गाव अनलाइन सोलोंदो आरो इउटुबारजों इउटुबार नोंथांमोना नांलायनो नांला जै बर' हारिनि जै थेंक इउ बाय बाय हाबा जाबाय 2021 बिथाङा गोदो उदां नोगोद गाज्रिमोनलाय गोसोथोनायाव आं गोसोथोबाय सिटि हरनाया हरबाय हेल' लोगोफोर गुड मर्निं नोंथांमोना थाम्बनेइलाव नायनानै आंनि भिडिअखौ एसेब्लाबो हमनो हाबाय जानो हागौ दा जाय बिथांमोना दिनैहाय आंनि चेनेलाबो साबस्क्राइब खालामना लायाखै अन्नानै प्लिज साबस्क्राइब खालामना हो लाइक शेयार जेसेबां हागौ खालाम गासैखौबो खालामना हो लोगोफोर आं दिनैहाय मैयाहाय दिनै आं मोनसे खामानि मावनो नागिरदों मैया बेलासियाव फिसा कन्ट्रेक्ट साइन होदोंमोन आङो खामानिनि थाखायहाय दा बे खामानिखौहाय आं दहाय फुङावनो 5टा 5:30 आं स्टार्ट खालामबाय बे खामानिखौ बे आंनि फिसा कन्ट्रेक्ट साइन होनाय खामानिखौहाय मावजेनबाय दा लोगोफोर बेजों लोगोसे नैबेबो आंजोंहाय साइन होफादों बे खामानियावहाय दा बे कन्ट्रेक्ट लानाय फिसा खामानिखौ जों दिनैहाय मावनानै नोंथांमोननि गेजेराव देखायगासिनो दं लोगोफोर ओरैनो थाब्लाबो मानसिफोरजों बुंजायो ओमफ्राय नोंथ' गोदो नोगोद गाज्रिमोनलाय गोसोथोनायाव आं गोसोथोबाय सिटि हरनाया हरबाय बेनो लोगोफोर मानसिफोरजों ओरैबायदि गाज्रि नुजायो जाय मानसिया ओरैनो थायो ना बेखौहाय गोबां मानसिया बुङो ओरैनो थाग्राखौहाय उदां जाग्रा मावा होननानै दा बेजों लोगोसे जों दिनैहाय मोनसे फिसा कन्ट्रेक्ट साइन होनानैहाय नैबे बागानखौ जोंनि आयंनि फिसालानि गय बागाननि हाग्रा एवनो थिखा लादों दा बेखौहाय एवजेनबाय दहाय फुंनिफ्रायनो दा एसेबो 1.5 घन्टासोनि खामानि दंबावो जों दा नोंथांमोननो देखायगासिनो दङ नोंथांमोना नायलांबाय था आरो बेबायदिनो नोंथांमोनाबो दाबा माव ओरैनो थानो नाङा अखा हाब्लाबो नै अखा जे हाब्लाबो जों मावगासिनो दं बायाखै अखा हायाबा जों दस्रा खामानि मावो नोंथांमोना जोंनि भिडिअआव नुबाय थाखायो जों राबार प्रडाक्ट खालामो मालायफोरनि थिखा लाबायनानै राबार हायो जों दादा भाइ बिदा फंबाय इयो मानसियाव नुनायाव आंनिफ्राय उन्दैसिन लेकिन बियो देरसिन खेफाफाना मानसिया गांजेब गांजिमा बायदि बिनिखायनो बेखौहाय एसे उन्दै नुयो आरो दा नैबे जोंनि आयं गेदेरनि फिसालानि गय बागान दा मैयाहाय दखानाव लोगो मोननानै आं बुंदोंमोन बिथांखौ बुंदोंमोन आं आदाखौ आयंनि फिसालाखौ आदा बिक्रमखौ आदा नोंनि गय बारिया बिदि हाग्रा जाखाबाय एसे खामलाफोर सोनानै एवहोदो होननानै बुंदोंमोन ओमफ्राय दा आं खेलायैनो बुंदोंमोन आदाखौहाय 2000सो होनानै एवहोदो आदा होननानै बुंदों मिनिबाय आरो दा मा होनो लोगोफोर न'आवनिनो मानसि दा जोंना आदाया जोंनोहाय 500 रां होनानै एवदो फंबाय होननानै जोंखौहाय थिनबाय दा आंबो गनायनानै लाबाय गोबां मदद होयो बिनि थाखायनो जों खम समबाबो आदानि नैबे गिलु बालु हाग्रा गय बागानखौ एवबाय जों सानैजों ओरैनो थास्लायस्लाय पकेट खरसा मोनो बिनि थाखाय जों खम समबाबो जों एवबाय आदानि बागानखौ आदाया बुंदों हाग्राखौ एवब्ला आंनो भिडिअ खालामना हर नोंसोर एवनाय नङा होननानै दंखायनानैहाय खोथा बुंदों बिनि थाखायनो आं भिडिअ लाबोनाय जाबाय नोंथांमोननि गेजेराव आरो आदायाबो नायथोंसै बे हाग्रा एवनाय भिडिअखौ हानोसै नै आदाजों 3 घन्टासोनिजोंनो हानोसै नोंखौबो जों एसे थगायनाय जाबाय नोंनिफ्राय 500 रां लानानैहाय जों 3 घन्टाजोंनो फोजोबनोसै बे हाग्राखौ नै हाग्रायाबो ओरैबायदि गिदिरखा नै लोगोफोर नायनो हागोन नै हाग्रायाबो गोजौखा दा लोगोफोर नायलांदो आरो मा होनबावनो खम समबाबो मावबाय न'नि मानसि गोबां हाबा हुखायाव मदद होयो आदाया जोंना जोंनि आयं गेदेरनिनो फिसाला ओमफ्राय लोगोफोर बिथाङा नोगोद गाज्रि आखला माने सिगांनि समाव आं गोसोथोबाय सिटि हरग्राया बिसो हरबाय जाहैलाय मानसिया बांबुला दा नै बिथाङा एवबाय दा आंखौ देखायनि आं दै हाग्रायाबो ओरैबायदि गिदिरखा बारा गैला फुंनि सा लोङा माथिनो जों बे हाग्राखौ एवदों लोगोफोर नायनो हागोन नै हाग्राया जदों दे आदा नै नायनो हागोन जजोबदों हाग्राया गाग्रबना होनाखै जों जदों नै हाग्राया ओरैहाय जों एवजोब्बाय नै ओरै बारा बुरजा नङा आधा बिगा एसे बारगोन नामा ओरै गयाबो गायसननांगौमोन आदा नोङो नायफैदो गया गायसनना होफैदो दाथ' आजिखालि बहुद दाम बेनि थाखायनो गायसनना होयोबा मोजां जागौ नै बाहायबो एसे लांदां जाबाय नायनो हागोन नै ओरै खोलानियाथ' जोंनि जाहैबाय नैबे जोंनि बे नुहुरनाया जोंनि न' नैबे
नैबे गय फिसा फिसा गायनायाव आदा उन्दैनिमोन आयंनि फिसाला उन्दैनिमोन ओमफ्राय बिथाङा फाननानै लायबाय दा नैबे आदा गेदेरनि आयंनि फिसालानि हाग्रायानो ओरैबायदि गिदिर गिदिर जाखाबायमोन बारा एरद'लायाखै आरो दंफां दाननायानो दा बायदिसिना मुगासं दंफां बेबायदिनो दंमोन दा जों बेखौहाय एवनोसै अखायाबो एसे फ्रि फ्रि हाबा दा एवबाय नै नैबे हाग्राया ओरैबायदि गिदिर गिदिर नै आदुंग्राया बिफायाबो गय हानग्रासोमोन नै ओरैबायदि गद्दादा माबा मोनसे दावराव बर' बांगाल दावराव जानायाव दाननो मोजां ओरैल' हानांगौ बांगालफोरखौ स्रोद दा एवलांबाय थानोसै लोगोफोर नायलांदो दा फिनिशिंआवबो नोंथांमोननो देखाय एसे सल' खननांगौब्रा हाग्रा एवनायाव खामानि एरनायनि होनो हो आइया गैस'नाय लांनाय एबार हाग्रा बारियाव फैबावदो हाग्रायालाय एवजोबखाबा नै आगैस'ना जां मोनबाय नोंखौ होननांगौब्रा नांखायो एसे गब्दादाद्राय जादों आयौ हाग्रायाबो एफा गुदु नुवाखै आयौ बायखावसोनो मोनसिगोन लासिगोन बायदि मोनदों आङो दा देर आराय घन्टाजोंनो जों दा सासेयाव 250 खामायफोर जों अखा हानायखाय मावदों नङाब्लाथ' जों राबार टिपिं खालामोमोन राबार प्रडाक्टआव दा ओरैनो थानो गोसो गैयैखाय जों मावबाय नायलांदो लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेनोसै आरो नोंथांमोना लोगोफोर बयबो बिदिनो मावनो सोलों जोंनि बर'फ्रा दिल्ली बम्बाइफोर थांलाबायनानै गोदाव सोराव आन्दाराव थांनानै मावहैयो गोबां खस्थ' जायो 12 घन्टा मावहैयो 12 घन्टायाव 12,000 बेजोंनो जानाय बेजोंनो थानाय थाङालासे गामियावनो लाजिया फुंजिया मावोब्ला दिनैहाय गोबां फैसा खामायनो हायो सानसे हाजिरा मावबानो फैसा मोनो आजिखालि दा होजोंहाय बेबायदि फुथाब सानसे मावबाबो 400 गुबुन देशआव दा आंबो गोबां सम बिदेशआव थांनानै मिथिगौ गोबां खस्थ' मोनबोदों 4 बोसोर 5 बोसोर आंबो बिदेशआव बेरायदों गोदोहाय हिन्जाव लायै समाव गुजरात थांबाय आङो ओमफ्राय बिराद गाज्रिमोन ना सिख्लाखौ आं गोसोथोबाय ओमफ्राय आं फसायनायखौल' फोथायो माबा आं गोसोथोबा मालाबानो सिगां सिगांसिनाथ' जाद्रायामोन ना जाखायोना दिल्ली थांबाय हारियाना थांबाय गुवाहाटि थाबाय बङाइगाव थाबाय गामियाव थाबाय न'आवनो दा राबार प्रडाक्सन खालामो मालायनि बागान लानानै न'आव एसे दङ हाबा जाबाय 2021 आव बिथाङा आंल' लाथ'वाखै लाहांहां 5 बोसोर फ्रेम खालामनानै लाबाय लोगोफोर दा एवखांबाय लोगोफोर नै खाबाय अखाबो सिजाबाय अखाबो हाबाय हानायजों लोगोसे अखाबो हाबाय जों दा एवखांबाय दा आं न'आव दुगैनोसै लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेनोमोन लोगोफोर आदानि बागानखौहाय कन्ट्रेक्ट लानानै दिनै बेबायदि एवखांबाय जों फुरा 3 घन्टा लाबाय ओरैबायदि हाग्राया गिदिर गिदिरखामोन दा सिखाया नै बेजों एवदों आं नै डेन्जारखा सिखायाबो एसे गय हानग्रासोमोन अब्लाबो बेखौनो बारि एवनो होननानै बानायनाय जाबाय लोगोफोर सिखाया ओरैबायदि गोबौखा नै नायनो हागोन नै लोगोफोर दा अखाबो हाबाय लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबनोसै नामा आरो नोंथांमोना सोरबाफोर आंनि भिडिअखौ नुफ्लांबाय दंबा अननानै साबस्क्राइब शेयार खालामना होलाय आरो सापर्ट खालाम लोगोफोर आरो गावजों गाव अनलायनो सोलोंदो आरो इउटुबारजों इउटुबार नोंथांमोना नांलायनो नांला जै बर' हारिनि जै थेंक इउ बाय बाय